मोनबाय नै दाना आंना कफि भाजाया फाइनालि मोनबाय आरोना। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि भिडिअ आरोबाव खनसे बरायबावहरनाय थाबाय। नै दा आङो कफि भाजा संनो नागिरदों। आं कफिखौ भाजा एवनोसै, ओमफ्रायो आब' दङ गामिनि, बे आब'आ जाहैबाय अनलाजों टमेट'जों आलुजों संदों आरो गावस्रा। नै आङो कफि भाजा एवनो नागिरदों आरो लोगोफोर। कफि भाजा भाजा एवबाय। भाजा एवनो नागिरदों आङो। भाजा एवनानै ओंख्रिया जोंना अनला टमेट' आलु, ओमफ्राय दा कफि भाजा एवनोसै आरो। संख्रि होनोसै। दसे खोबहाबनानै दोननोसै। रबलांबाय नै। दानिया हालदै होनोसै। दसे खोबथ'नोसै। बियो मा बिलाइ? बियो अनला ओंख्रिनो। अनलाजों माजों? अनला आलु टमेट' अनला ओंख्रि। गोथाव मोदोमबाय। जानोसै। कफि भाजा मोनबानो बे ओंखाम संगासिनो नै दासो मोनथ'वाखै। ओंखाम मोनबानो जानोसै लोगोफोर। मोनबाय नै दाना आंना कफि भाजाया फाइनालि मोनबाय आरोना।